UPPL long live! Long live, long live! UPPL long live! Long live, long live! Forward Baro Zindabad! Zindabad, Zindabad! Forward Baro Zindabad! Zindabad, Zindabad! Forward Baro Zindabad! Zindabad, Zindabad! UPPL long live! Long live, long live! UPPL long live! Long live, long live! UPPL long live! Long live, long live! दिनै जुन्दार ब्लकनि सिङाव थानाय श्रीरामपुर गामियाव जोंहा मोनसे जयनिं हाबाफारि जादों आरो बे जयनिं हाबाफारियाव दिनै श्रीरामपुर गामिनिफ्राय गोबां बीपीएफ आरो जीएसपी नि सापर्टार बिथांमोना जोंनि यूपीपीएल दोलोआव बिथांमोना जइन जाफैबाय गासै 130 निबो बारा बिथांमोना दिनै जोंनि यूपीपीएल दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना जोंखौ मदद खालामनो बिथांमोना जइन जाफैबाय जोङो बिथांमोनखौ साबायखर बावो दिनै गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय यूपीपीएल आव जे जइन जाबाय थादों बेनो मोनसे नेरसोन जे फैबाय थानाय समाव यूपीपीएल आ कक्राझार लकसभा समस्तियाव जोङो गोरलैयैनो देरहासार जागोन थांनाय सप्तायावबो जोङो नुदों जे सालबारियाव 3020 जननिबो बारा बिदिनो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय यूपीपीएल आव जइन जादों आरो बिनि सप्ता गंसे उनाव जोङो सालबारिनिनो बुनमाजायावबो जोङो नुदों बेवहाय गोबां 500 निबो बांसिन गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्रायबो जइनिं जादों आरो दाब दाब जायगायाव बेबायदि जइनिं जानाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो दिनै जोंना जुन्दार ब्लकनि सिङाव थानाय बे श्रीरामपुर गामियाव गोबां जोंनि सान्थालि बिदा फंबाय बिथांमोना दिनै जोंनि दोलोआव जइन जाफैबाय मानो होनोबा थांनाय 17 बोसोराव बीपीएफ आ बे ओनसोलाव कुनु मोनसे जौगानायनि खामानि मावाखै लामा लांद' कारेन्ट गोबां बेवहाय मावनांगौ माखासे खामानिफोर दङ जे खामानिफोरखौ माने बीपीएफ आ मावनो हागौमोन किन्तु बिथांमोना थांनाय 17 बोसोराव मावाखै किन्तु दिनै जोंनि यूपीपीएल नि सरकारा प्रमोद बर'सानि दैदेननायाव बे थांनाय 2.5 बोसोरावनो जोङो बे ओनसोलफ्रावबो जौगानायनि खामानिफोरखौ जोङो मावनो लाजेनबाय आरो जोङो मिजिंथिदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव लामा लांद' कारेन्ट आरो जेसेबांनिखि समस्याफोर दङ बे गासिबो समाधान जागोन आरो जोंहा फोथायनाय दङ प्रमोद बर'सानि दैदेननायाव यूपीपीएल नि सरकार जे सरकारा गासिबो हारि माहारिनि जौगानायनि खामानिखौ मावलांबाय थागोन।